दायो आङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नंथु सालबारि गामियावहाय बेबायदिनो नै आङो माने दुब्लिबारियाव फैदों नायदों नै मैसो हानजाया बेबायदिनो मैसो हानजाया नै माबसे दङथाय नायदों नै मैसो हानजायालाय नै बे मैसो हानजाया जाहैबाय आदा नबिन इस्लारिनि आदा नबिननि बे मैसोआ नंथु सालबारि गामियावहाय बेबायदि मैसो खुथि दंलायो नै बिनो दैज्लाङावहाय ओरैहाय माबायाव लांगासिनोलाय बिमा दैलामावहाय मेसें जायोब्ला बेबायदिनो दुब्लिबारियावहाय लाबोनोसै आरोखि दा बेबायदि आरोखि दायो नै आसला बेनो मैसो होबथिं बायग्राया बेलाय नै मा नाम नोंनिया जर' ओमफ्राय नों सोरनाव थादों नबिन इस्लारिनाव औ दे मोजां गुमोदानो मैसोखौ बाय मैसोनि गाइखेर लोङोना लोङा लोंनांगौ रा सेरनानै फुङाव मोनलोङो दे एसे ओमफ्राय नोंनि हिन्जाव दंना गैया हिन्जाव गैया लायनांगौ ने लायोना लाया दामोनला लायो लानांगौरा हिन्जावखौ सासे जावहोखोमोन सि बनो नांगौ ओंखाम संना होग्रा नांगौद्रा ओमफ्राय लोमजाला साजाला बेबायदिनो मुलि लायनानै होग्रा नांगौद्रा ने नंगौना नङा दे बिदिब्ला दे दाथ' खाहैनोसै दा हामबायसै बै दा हनै गावनि जायगायाव थांबायानो माने जायगाखौ मिथिखागौसै आरोखि बिसोरो गावसोर थाग्रा जायगाखौहाय थांबायानो दा हनै बेलासि जानाय लोगो लोगोनो दायो बेलासि बायनाय सान रोमा रोमि जाबाय सान हाबसिगोन आरो दसे सम आङो दुब्लिबारियावहाय फैदों बेबायदिनो बेरायनो थाखायहाय ओमफ्राय बिमामोनाबो फिसाजोआबो बेबायदिनो माने दिंखिया मैगं थास' खिलि मैगं ओमफ्राय बेबायदिनो मानिमुनि बेफोरबायदि खानानै लांनो थाखाय फैदों आरोखि माने हाथायनि फाननाय बेसेबां जाबावनो होननानैहाय थास' खिलि ओमफ्रायहाय दिंखिया बेबायदिनो मानिमुनि खानो फैदों आरोखि नोगोद मानिमुनि मोनो हाया गिसि नालाय बेलाय नै हा गिसिखायनो मोनो नै बेबायदि दङ दे मा लाबोखो नोंसोरो दिंखिया खादों ना बेसे हाथायनि जाबावनो होननानैहाय नै दायो माने दुब्लिनि दिंखिया ओमफ्रायो मानिमुनि खाबाय दा थास'बो लादो जोंनिया थास' माबाबो खिलिबो नैबे फिसाजो ग्ल'रियास नार्जारि देनजारसै थास' खिलि मा खानायनि मोनजाजेनसै देरबाय नालाय 11 इयार्सआवहाय आगान होगासिनो दङ ओमफ्राय नै बियो बियायं जाहैबाय बिउटि जेडि उइलियाम इंलिश स्कुलावहाय हाबो क्लास 3आव थांनोसै दा 2आव थांसिगोन आरोखि आङो नानिया क्लास 5आव थांसिगोन आरोखि एग्जामा गाबोन जोबनोसै एग्जाम बायखांबायथाय बिन्दास जाथ'लायबाय आरोखि ने बेरायनो मोननायसैलाय गेलेनो मोननायसैलाय ओमफ्राय ब्लग भिडिअ खालामनोसै मोसानानै ना माबोरै बेलाय नै मायथो मामियालाय दसेथो ओइला हनै दिंखिया मैगं खाग्राफ्रा नुबायना बैला हनै दिंखिया मैगं खाग्राफोर ओइ गोरलैफोर ब्ला हनै ला बुरैयाबो खादों हनै खागासिनो दङ दिंखिया मैगं बेलाय नै खागासिनो दङ उनावलाय बोराय बेला हनै मा जानो थास' खिलि जानो ना मानिमुनि जानो ना दिंखिया जानो मेरला एभेलेबेल बेसे हाथायनि जानाय होननानैहाय दिनै जों माने दुब्लि बारियावहाय बिदिनो बेलासि सान हाबसि फैना लांफैदो आरोखि मैगं थामाम जानोसैलाय आरोखि मजानो बेलाय नै ना गोरान दङ ओमफ्राय अमा गोरान दङ बेफोरबायदिजोंहाय माने मिक्स खालामनानै जानोसै आरो बैला हनै बेयाव बियायं सानै दङ ओमफ्राय फिसाजो बैला हनै फैगासिनो दं नायदो माबायदि मोनदों दुब्लिबारियावहाय दिंखिया खानो फैनानै मोजां मोनदों मोजां मोनदों
मैगं गोथां गोथां मोनजानायसै भिटामिन एयाखौनो ने ना बिमोनलाय अ दे ने बेसेबां मोनखो दिंखिया गोजा औ बे बियायं नायदो नै देरबायानो देनाहाय बिजामादै मोनसिगोन जोंहा सिन्था गैया आरो बैयाव सासेबा हनै लाजिबावो सिख्ला देरबाय नालाय लाजिसै आरोखि लाजिसुलिसो हामबायसै बिदिब्ला थेंकिउसै भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे गोदान गोदान भिडिअफोर लाबोनो हायो थेंकिउ